बोडो वॉरियर्स है। ये क्या डंडी मार्च है क्या? ये कौन सा है डंडी मार्च? अच्छा अच्छा वो साथ में है दोनों। बेलाय सोर जालायखो जोंनि बर' मानसिफोराथ' स्पेसाव थांफेराखैमोन बेखौलाय सोरखौथो देखायखो सोरमोन बेबा? आच्छा बेखौथ' ससियेल मिडियायाव फेसबुकफोराव नुलाबायदोंमोन आंबो जोंनि गेजेर बर'फोरनि खमलायनाय आरोना बेयो। नै आर'नाइखौ माबायदि पेन्ट खालामो नै। गुड मर्निं लोगोफोर, आं बे दायो क'क्राझारनि फाग्ला बाबा मन्दिर बे लामाजों आं मर्निं वाक खालामबोदोंमोन नै आरो नोंसोरबो नुखागोन सान्दुं गैया मैयानिफ्राय बोथोरा एसे बिराद थान्दा जादों। दायो अखा दोमैनाय बादि माने खुहाजोबा आरोना दाबो। दा थिग बे लामायाव आङो मर्निं वाक माने फुंनि आं दहायनिफ्राय थाबायदोंमोन। दा बे थाबायबाय थानायाव माने जोंनि बे बिटिआर सेक्रेटारियेट हाउसनि माने मावखुलि बेनि वालाव माने ओरैबायदि समायना पेन्टिं खालामगासिनो दं। पेन्टिंआथ' ओरैनो नर्माल माने जेरावबो वाल पेन्टिं माबा माबिथ' नुखायो नालाय जेरावबो, अब्लाबो माने आं नै बिसोरनि पेन्टिं खालामनायखौ नुनानै मोजां मोनदों आरोना, ओंखायनो भिडिअ खालामनो सानदों आङो। नोंसोरबो नायदो नै। One दिन लागिছে এইটো? हाँ 8 days रनिंग। अच्छा अभी कंप्लीट हो गया? ऑलमोस्ट 99% हो गया, बस फिनिशिंग बाकी है 1%। अच्छा अच्छा लगा है, मतलब आप लोगों की पेंटिंग में वहाँ से देखा ना, इसलिए लगा कि पास में आके सामने आके थोड़ा वीडियो ले लो। अच्छा लग रहा है। कहाँ से हो आप लोग? हम तो काजल बस अच्छा पास में है। अच्छा अच्छा, तो ये सारे हिस्ट्रिकल वो है जो वो है ना पिक्चर, सारे जो आप लोगों ने पेंटिंग किया है सारे हिस्ट्रिकल है। बोडो वॉरियर्स है। ये क्या डंडी मार्च है क्या? ये कौन सा है डंडी मार्च? अच्छा अच्छा वो साथ में है दोनों। कितने हैं आप लोग? कितने लोग हैं? 15 लोग थे आप लोग, पूरा ग्रुप में आपका? अच्छा अच्छा बहुत सही है, मज़ा आ गया भाई, इंटरेस्टिंग है। ये ऑयल पेंटिंग क्या है, एक्रेलिक पेंटिंग क्या है ये? हाँ वाटर भी है। अच्छा हाँ हाँ चलो भाई थैंक यू। मैं थोड़ा यहाँ से शुरू करके वहाँ तक वीडियो लेके चलता हूँ। ये कौन है? कालीचरण। अच्छा महात्मा गांधी। ठीक है लोगोफोर, माने बे आर्टिस्टजों एसे रायलायदोंमोन आङो। बिसोरो बारा गोजान नङानो, काजलगावनिनो 15 जन ग्रुप दं होनदों बिसोरो। ओमफ्राय आं नै डिसटेन्सखौ बिनिफ्राय देखायलांसै, नै बिनिफ्राय स्टार्ट जायो आरो नैबे स्टेट बेंक, नै स्टेट बेंक बैयावहाय फाग्ला बाबा मन्दिर बैथिं, ओमफ्राय नैबेनिफ्राय स्टेट बेंकनि नैबे वालनिफ्राय स्टार्ट आरोना। बेनो बाउन्डारि जानो हागौ सेक्रेटारियेटनिया, बाउन्डारि वाल नै ओरै सुरु जाबाय। थ' फार्स्ट पिक्चार नै माने ओरैनिफ्राय थाङोबा फार्स्ट पिक्चारा बे, बेनिफ्राय सुरु। ओमफ्राय नै ना गुरनाय, ओमफ्राय माने आं गासिखौबोथ' दासो फार्स्ट टाइम नुदों आं, मोजां नायनानै एक्सप्लेनथ' खालामनो हानाय नङा। जायफोर नुयो मिथियो बिसोरथ' बिसोरखौ नुबानो मिथिगोन आरोना बे सोर। ओमफ्राय नैबे नै जोंनि डिमापुराव माबा मा सहराव होनोमोनलाय बे दङ नै अन्थाइआ, ओमफ्राय बागुरुम्बा, बेफोरो माने जाहैबाय बड'लेण्ड जोंनि बिटिआरनि गासिबो मोनसे बिर जोहोलावफोरनि माने जोंनि गोदोनि समाव बिर दंमोन होनदोंना, बिरगोसि सिख्ला, माबा सोमदोन जोहोलाव, दैमालु, बेफोर गासिबो हिस्ट्रिकेल, बेफोरखौ माने आर्ट खालामदों आरो माने बे जोंनि गोदोनि गासिबो माने जानानै थांनाय हिस्ट'रिफोरखौ बेफोरखौ नैबे पेन्टिंनि गेजेरजों बे वालाव रिप्रेजेन्ट खालामबाय आरोना। नै आर'नाइखौ माबायदि पेन्ट खालामो नै। नोंथांमोना जायफोर मिथिया नायदो नै, माने जे न'फोराव बा बहाबा जोंनि बे आर'नाइ डिजाइन खालामोना बेखौ ब्रासजों पेन्ट खालामो नामा साननो हागौ, खिन्थु ब्रासजों खालामा आरोना। बिसोरना माने अलरेडि
बै सिम्पोल डाइस थायो आरो ना हनै प्रिन्ट प्लास्टिकनि बेखौ जास्ट ब्रासजों फुनांगौ रलिं ब्रास गासिबो जोंनि खाथि खालानि हाग्रामा आरो हनै न'खर संसार जानायनि माइ फिथा माइरं गुन्दै सौनाय फिथा सावनाय ओमफ्राय हनै इन्दि सि लुनाय दाथ' नुनो थांला बिदिखौ गोदो गामि गामि जोंनि बर' बिमाफ्रा इन्दि सि खुन्दुं थनोमोन ओमफ्राय सि दायोमोन दा बेनो आरोना हनै सि थनदों ओमफ्राय खाथियाव हनै अमा फिसिनाय ओमफ्राय नैबे जोंनि बर'नि हारिनि बाथौ हारिमु बाथौ धोरोमनि सिबिनाय बेखौ दिन्थिदों ओमफ्राय नै बेखौलाय बयबो सिनायखागोन जोंनि बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बेनि मोनसे सावगारि बियो ओमफ्राय बे माने साहा बागाननि देखायदों जोंनि खाथि खाला साहा बागानियाफोर दं नालाय बिसिनि स्टिलखौ बेयाव ओरै पेन्टिं खालामबाय नैबे सोर जोहोलाव जाखो बेखौथ' सिनायला आंबो खिन्थु पेन्टिंआ जादों दामि जादों आक्राइलिक पेन्टिं अइल पेन्टिं माबा वाटार पेन्टिंबो दं आदसा बेखौथ' ससियेल मिडियायाव फेसबुकफोराव नुलाबायदोंमोन आंबो जोंनि गेजेर बर'फोरनि खमलायनाय आरोना बेयो बर'फोरनि खमलायनाय ओमफ्राय दाथ' जोंनि खाथि खालायाव नेसनेल पार्कसबो दंसै ना रायमना नेसनेल पार्क ओमफ्राय खाथियाव मा दंबावो मानास नेसनेल पार्क बेफोरखौनि हनै मै बायदिसिनाखौ देखायदों हाब बेलाय सोर जालायखो जोंनि बर' मानसिफोराथ' स्पेसाव थांफेराखैमोन बेखौलाय सोरखौथो देखायखो सोरमोन बेबा बा बेथ' कमन जाहैबाय जोंनि न' खाथि खाला दुब्लि बिलोफोराव बयबो ना सारनो मोजां मोनो बेखौ देखायदों आरो ओमफ्राय नैबे हनै सोलोंजेननाय नैबे बेखौ मा सोर बिर होनोमोनलाय दा बे बिथांखौ ओमफ्राय हनै बेनो जोंनि सोरगिदिंथ' बड'लेण्डआ बिउटिफुल जाहैबाय नेचारेल गासिबो ग्रिनारि बेनि हाजोनिफ्राय बोहैबोनाय दै ओमफ्राय नैबेनि मिनिङा जाहैबाय प्लान्ट द ट्रिस एन्ड सेभ द ट्रिस माने बिफांफोरखौ गायनो थुलुंगा होनायनि मोनसे सावगारि आरोना बेयो माने डिफरेस्टेसनखौ होबथानायनि बिफांफोरखौ दानफायै माने जोबलाङो नालाय दा जोंनि नैबे बिफां गोदान गायनाया जोंनि बयनावबो थानांगौ आरोखि बेखौ एसे फोरमायदों बेयाव आदसा नैबेथ' दा बर्थमान गामि गामि मोनसे प्रजेक्ट होदों दै साप्लाइ खालामनाय माने वाटार साप्लाइ गामियाव दा बेखौ दिन्थिदों आरो बेयावहाय माने दैनि ओमफ्राय बेथ' जोंनि बर' बिमाफोरनि सि दानाय ओमफ्राय नैबे जोंनिनो सेरजा दामनाय आरो बेबो हनै दैयाव बोहैबोनाय मथा मथि बहुद माने गासिबो जोंनि बर'फोरनि हिस्ट्रिखौ बेयावहाय देखायदों आरोना बे वाल गंसेयाव पेन्टिं खालामनानै गासिबो बेयावनो दङ आरोना नैबेयाव जोबफैबाय नै वालाबो जोबफैबाय नैबे सेक्रेटारियेट हाउसनि गेट बेनिफ्राय जोब्बाय मथा मथि खैथासिम जाखो बेखौथ' आं मिथिला दं आरो एसे गोलाव बै वालसिम समायना नुदों बिराद समायना नुदों बिनि आर'नाइ ओमफ्राय बे गासिबो मोनफा मोनफा पिक्साराव मोनफा मोनफा पेन्टिङाव गासिबो हिस्ट्रि दं बेनि उनाव स' लोगोफोर नोंसोर नुबाय पेन्टिंखौ देखायबाय आङो बैनिफ्राय स्टार्ट जानानै नैबेयाव जोबफैबाय नोंसोरबो मालाबा क'क्राझाराव फैयोबा नायलांनो हागोन दिनै माने आं फुङाव थाबायनायखाय आं एसे आराम खुलायै भिडिअ लानो हाबाय आरोना माने जेबो ट्राफिक गैया गारिफोरा खम दायो टाइमा 8थाल'सो जादों ओमफ्राय नै बेनो जोंनि माबाया स्टार्ट जाफैबाय नै बे BTC सेक्रेटारियेट बेनो एन्ट्रेन्सआ स' पेन्टिङा नै बैनिफ्राय सुरु जानानै जोबलांबाय आरोना
आरो बेथ' फुरानायानो जाहैबाय माने वालाव फिक्सड स्काल्पचार खालामनाय बियो माने गासिबो जाथि हारिमुनि गावबा गावनि कालचारेल आगजुफोर माने जिखुनु इन्सट्रुमेन्ट्सफोर बेफोरखौ बेयावहाय फिक्स पारमानेन्ट दानानै दोनदों नै गार'फोरनि बियो हाजं ओमफ्राय राजबंसि सान्थालि आरो बहुद दं हरै गासिबो जाथिनियानो दंजोबो गोजोनबाय लोगोफोर आंनि भिडिअ'आ बेयावनो जोब्बाय साइनिं आउट एन्ड सी इउ अगेन